लेभेलनिफ्राय डिस्ट्रिक्ट लेभेलाव लांनाय जागोन आरो डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय बेखौ काउन्सिल लेभेलाव लांनाय जागोन। दा बेखायनो नोंथांमोननिफ्रायनो समष्टि लेभेलाव गेलेहैनांगोन। दा बेवहाय जोङो बिसिडिसि लेभेल जे बिसिडिसिआव देरहानानै थांगोन बिसिडिसिफोरनि गेजेराव बेवहाय कुसुगावनि मोनसे जायगायाव नोंथांमोना बेवहाय बादायहैनांगोन। बेवहाय जोंना 12टा बिसिडिसि बिथांमोना रेजिस्ट्रेसन खालामदों। बावरागुरि गैया, जोंहा बावरागुरिया गैया 13टामोन, किन्तु 12टा जोंहा टीम जागोन। जे 12टा टीमनि गेजेराव गाम्बारि बिलनिफ्रायबो मोनसे टीम लानानै थांनांगौ। दा बेवहाय ओरैबायदि जागोन, जायखि देरहाया मानो दिनैनि तारिखआव बिथांमोनहा बिसिडिसि जानानै बिथांमोनहा गेलेहैनांगोन। मोजाङै all the best, all the best, all the best, all the best. मोजाङै गेले दे, मोजाङै गेले। आखाइ मा जाखो? मोजाङै गेले दे, मोजाङै गेले।